गाबनानै खैफोदा जोबस्राङा जरना एथोसो नांसिनो नों गाबनो नाङा लाङियाव नांनाय नाया गावखौ बारग'फिननो थाखाय जेसेनो बाब्राबो एसेनो दैबोसो नांसिनो आंबो बागोमैजोंनो गोसोखौनो हमथानो हाया मानोबा थुदो जरना संगिनि जरना नों आंखौ बावनाय नङाथ' सुदेम नोंखौ बे जोनाव बावनांगौबा आंनो मानसि जिउखौनो नाङा फैयाखै बिबुंबारिनिफ्राय बांजुला आइया न'आव गैया होमब्ला ओहो आंलाय हालबारियावसो दंहैयो नंदोंमोनलाय मा न'आवसो उन्दुबायदों नामा मानसिखौनो मैयानिफ्राय जुब्रासो नुदोंलै आङो नायनाय बिदिब्ला न' सिङावसो उन्दुबायदों नामा आंबो नायाखै ओंखामसो जाहैग्रोनांगौलै जा मोजां बिदि खालामबाय थायो नामा थानाय साननि उनाव सान हरनि उनाव हर हरनि सान हास्थायब्लाबो नों सुदेमखौ मोननाय नङा मोसानि फिसाखौ मास्टर गांसो जाग्रा हत'सिरा माथो फालांगि रोंनो हरनो हाया फैगौ फागुन अखाफोरावनो नोंहा दानसाराय खेराजों हाबा जानाय आदा नों देहाखौ बारा मोनथारबाय मोनाखैनो सुनै आदा नोंहा खोनायो खोनाया गासै फोरमायदो नोंहा खोनायो सुनै माबोरै दं रैसुमै सान्दा दासान्दि फैयालै लावगौ जाफैबाथाय मोदाय दावदायानो खाजोबनांगौ बे कफिखौ गैया दानिबो जिरायगोन फैदो मैयाफा जौआ लोंफैदो खुगा सुनो मोनग्रोबा हामथारबाय मोजां खालामथारनांगोन आफा न' बेजोंनो हामथारगोन आफा बेजों हामाब्ला बे लावगौ अजाया हारा मुरा मुलि थफ्लाखौनो जिगाब बुंनानै अराव सावगोन आं जौआ सेरासै आफा नै एसे लोंबावदो हामबाय आइ हामथारबाय मालायफोरनाव बिसिबांखौ मोननो बावासो गालनावबो दङ हजों लोंहोब्लालाय बिसि लोमजाबा लायनाय बांखोनावबो दङ फिसाजो जोनोमबा लायनाय दा फिसाजोआसो देरलाय लांबाय मानसिया बिदि जाहैबाय आं थांसै थांदो आफा नाङा जाबाय Itulah. Ayo sebelah. Hak lagi kamu di sebelah mati. Ni yang tu. Nih, sudah jambi. Kamu buat apa ni? Ini bukan dari bahasa apa tu? Bong jambi. Sebelah. Rau hak lah benar ni guslah beganan julat sebejang. Ayo, pagi ya. Jalan apa ni lah betul nak lati, sengkai sini, pagi dua les, iman tu hidup baik. Bekona ibu dia tak ni betul bijulah, pokai hodum lang gila nane. Pap nang dulu ni buri macam aku, pagi aku, suruh. Kan ada sah.
जायाबा देहाया माबोरैथो जानोहाय आं मिथियायै खोमसि हरनि सनानि उलंबारा हरनि उनाव हर ओंखारबाय थायो नों सुदेमखौ बाव बे हौवानिख्रुइ साबसिन हामसिन मुलुगाव जोबनो थाङा गोसोआ जायखौ हास्थायदों बिनि अनगायै आं जरना आइ नों मानो बिदि सानो बोसोरसाराव जाय न'खरा खुन्थिसे दख'नाखौनो होनो हागोन कि हाया बे न'खराव नों मा सनानि गोजों हाथरखि नुहुरदों आं जेबो बुंनो रोंला आयै आयै आं खराव थांनो जानो मा लायनांगौ आदा दा ओंखाम जालांग्रा जायामोनब्ला मानोथो जायालाबा थांखो जाला आयै दानबा सफैगोन ओइ बांबुला मानो दा नोङो जाखांनानै मैगं बारियाव मा मावहैनांगौ मावहैदो आदाखौ आं मानोबा दाखालिनिफ्रायनो गिलिर गोसोयै सिन्था खालामबाय थानाय नुदों मानोथाय दाखालि धोनिराम माहाजोननि दाहोना रोंदावा आंनो बुंदोंसो फिसाजो धरनाखौ सुदेमनो हरा होननायनि जाया जोंहा फाग्लि बादि बिसिनाव उन्दुना दं होननानै बेफोरसो जायाखै नामा सोर जरनासै बे हाब्रुबारि गामिनि धोनिराम माहाजोननि फिसाजोआलाय माथो गोजोन्थों सुदेम गोजोन्थों बिदों नोंसोर मा सानदों नों जायखौ मावदों आंबो बेखौनो सानदों गोथैबारिनि दाउ खावग्रा थाथियाला जरनाबारिनिफ्राय दाउ नागिरै नागिरै मोसानि खुगायावसो गाब्र'फैबाय बा बे अरनबारियाव इसिबां हिम्मत धोरोमराव खांख्राइनि गुदुङाव जिबौ बिदि हाबनानै दं बेखौथ' नों मिथिया नङा होमब्ला बुं नों सुदेम जरनाखौ दिनै आंनि आखायाव हगारगोन ना हगारा बेथ' नों फाग्ला जाबाय नामा नोंगौ आं फाग्ला जाबाय नाथाय गोजौनि लिरनाय नङा बियो सुदेम नोंनि फोथाय खेबस' फावसो बियो गसाइनिसो लिरनाय बिदाव नङा बियो गसाइनि लिरनाय नङा दाहा दं सुदेम आंनि बिखानि रज'नाय गेवलां बिबारखौ गांसो जाग्रा मोसौआ मालाबानो अरस'लांबाय बेनि थाखाय आं नोंनि जिउखौबो लानो राजि मैनि थाखाय थै फलाना मोसाजों हिन्जावनि थाखाय थैयो मानसि सुथुरजों जरनाय बुं फिसा नों मा सानखो ओंखाम जायैयानो साननै सानथाम जाथारबाय सोंबाबो जेबो खिन्थायाबो फिसा सासेल' होननानै एफाग्राब दाव मोनफिननो नाङो नों मानो एफाग्राब गोसो लाहाखो फिसा खालि आंनि सिगाङाव सुदेमखौ गावनि सिमाङाव फैबाय थायो होननानै बुंदोंमोन आरो जरनाय नों सिखारदोल' फिसा जानाय जायैयाव उननि बाथ्रा जासिगोन माबोरै जाबावनांगौहाय माहाजोन एसेबो मोजाङाव फैथाराखै मोजाङाव फैनो ना बारासिनसो जानो मा खालामबासो मोजाङाव फैबावगोन जाखो बेनोथ'हाय ना बे दद्रागुरिनि लावगा अजाखौ लायनानै नायथाब होबासो मा जादों मा बेरदों खिन्थानो हासिगोन नामा बेनोथ' रान्दा मानोमोन नामाय थांनायबाय नोंसिनि दद्रागुरि गामिनि लावगा अजाखौ लायनाय र' आमाय बिदिब्ला आं गस्ला गानहैगोन नि आबार लेंहरथारदों होनथार दा दे आमाय
थाब बहा थांनो खालाम थांगोन होनदों आं रावबो मोजां थांगौमोन हा सोर लोमजादों माबा माहाजोननि फिसाजो जरनालै जरनाया मा जादों ना लोमजादों लोमजानोल' दाख्लैनिफ्रायनो ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै ओरैनो उन्दुसोनानै दङ मा जाग्रामोन नै बेखौ हजोंनो हरानबाय नालाय बे दिननिफ्रायनो फरायनायनिफ्रायनो गैयाब्रा फरायदों हाब जायनोल' फै थादोलै थांसै आङो ओइ रोंदा रथ' नों लावबो अजानिसिम दा थांसै आंनियाव जरनासिम थांसै बाब जानाय नङा मोसानि खाथियाव दाउसाखौ लांदेरबा बिसि एसेल' रागा जोंगोन मोसाया बिहरदों बोरमा लाबोदों दाउसा बाब जानाय नङा जाम्बा आं नोंनो नाथाय मिथिलालाय बे जाम्बा बिसोरो आंखौ सुदों होननानै सिनायनाय नङा मिथिबाय माब्रै Jorna, I. नों मानो फिसा सासेल'नि गोसोआव एफा मानि दुखु होखो जिरायदो बाहायनो हामबाय हामथारबाय फैदो फै जिरायफैदो जिरायला जिरायनायनि सम गैला मानसिया मा जायामोन आरो बबाव दं बेखौल' आंनो खिथादो औ आमाय बेहा मालाय थांफिनथारनांगौनो थारमाने गय बारियाव सासे मानसिया लोमजानायाव फुंनिफ्रायनो होसोबोगासिनो दङ दा मानसिया दाखालिनिफ्रायनो ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै मा जादों फोरमायाव आंनो दैल' लायदो खुगा सुनो नै दैया आच्छा बेबायदि बेमारा आङो जेबो नङा हामलानो जाथारबाय फैनाय थनाय औ नै बेनो आफाया जेरैखि जाया मोजाङाव लाबोनो नाजाथारनांगोन हामगोन फिसा बे गथ'आ हामगोन नोंसोरो दा गासिबो बाहेराव थांथ'दो आफाया अननानै एसे मोजाङाव लाबोनो नाजाथारनांगोन आफा हामगोन फिसा हामगोन जेबो सिन्था गैया जरना आं सुदेम नों सुदेम औ जरना खोनागोन नों आंनि सुदेम नों आंनि नोंखौ मोनाब्ला आं फैगोन आं दाबो फैयाखै जरना मानो जाया लोगोखौ नोंखौलाय माथो खाथियाव मोना ओंखाम जादो जरना गैया बाप गैया Ini nggak bisa kayak gini duku dalam zona. Makanya aku bawa lah. Ang bawa zona, ang bawa. Nih ada di zona. Kemana? Izinnya di beta. माब्रै जागोन जाखो आफा हामगोन ना हामा जाखो मानसियाथ' हामबायानो हामबाय आं होनखादोंना नोगोदखा आवसाव गथ'आ माब्रै मोनसोमबायबोखो जेबो मोनजालांला मोनलोंलांला आफा नैबे 500 रांखौनो लांसाबदो नाङा
सौसो मोनबाय आफा ना बेखौ लांथारदो लांदो आफा आं नैबे 100 रांखौल' लांनोसै रोंदाव थां फैदो दामा बिथां दे आमाय ओरैनोब्ला अजाफ्रा एसेयावसो खायखाखा मा फैलाव जोंहालायनो सानसे समाव रायजोबो दंमोन राजाबो दंमोन जारिमिना जोंनो खोन्थायो नङासै नंगौ फैलाव बिब्दिबा जों बेफोरखौ माबायदि खोमाना लाजोबखो होनबा बुजिस' हाया फैलाव हयथ' जानो हागौ बेफोर बिजोंथानि साखनाव मोनसेनि उनाव मोनसे गिदिंबायदों समाजाव रांखान्थिनि अबस्थाया गोख्रों नङाब्लाबो जेरावबो जेरैबो दावराव दावसि लाबोयो नङासै रैसुमै नंगौ न'खरा गोख्रों नङाब्ला समाजनि बाथ्राखौ साननो हाया आरो समाजा जौगायाब्ला हादराव दावराव दावसिनि बारा बारगाया थारैनो गाव गावनि न'खरखौ गोग्गोयै दाफुंनायाव बर' आइजोफोरनि बिबाना माबायदिबा जौगाखांगोन होननानै नों सानो रैसुमै बेखौ सानोब्लानो सिगां फैयो सोलोंथाइनि बाथ्रा नंगौ रैसुमै गोदोनि दिन नंलिया फिसाइनि सायावल' भरसा खालामनानै फिसाइ होफैब्ला जानायनि बिसिफ्राबो साननो सोलोंनांसिगोन फिसाइनि हाल साल अबस्थाखौ फिसाइजों समान आगान सुरफानो हायाब्ला गोग्गो न'खर दानायनि बेलायावबो जाफुङा होननानै आं सानो नों थारखौनो बुंदों रैसुमै फैदो फैलाव न'आव थांदिनि आइया जि दानो थाब लिंहरदों थुदो बिदिब्ला जरना आइ नों साननाय हुदाखौ गारदो फिसा नोंनि बिमा बिफाया जानो लोंनो गैयि नङा नोंहा मा जादों जेबो जायाखै आयै जायाखैबालाय मानोथो सा गैया स्रि गैया गोम गोमा आं मानोबा रंजानोनो गोसो जाया आयै हा बिब्दिजों देहाया बोरैथो जानांगौ फिसा ओंखामा जादो फिसा नै लाबोबाय आं नों मानो जादिया आदा आं उखैनो मोनाखै रैसुमै हाब नों नोंफ्राबो जाथारदोब्रा सुदे बेबायदि ओंखाम जाया जायाब्ला देहाया माबोरै मोजां जानांगौ जाखो आं देहाखौनो बारा मोजां मोनाखै नों जादो आं मिन्थिगौ आदा दिनै हिमालय हाजोनि अन्थाइफ्रा बांग्रिजों हायाव थरथब गोग्लैहोनो हमदों नों बिदि दासन रैसुमै ओइ देवानि हामा जाखोब्रा नों मोनसे खामानि मावनो हागोनथ' हा देवानि मानसि हा खामानि मावनो हायो माथो जाहोन दं हाथारगोनथ' बुंलोना नों माथो खामानि बियो बे गब्ला देवानि हायै हागोनब्लाथ' हामथारबाय नों बे हाब्रुबारि गामिनि धोनिराम माहाजोननि न'आव थांनो हागोन ना थारमाने माबा मोनसे लाइसेन्स औ मानि बाथ्राखौ हा हिन्जाव सोंनि नामा होनदां औ हा सोरखौ धोनिराम माहाजोननि फिसाजो झरनाखौ हा बाप दानिया अरथि लोगो नांनानै ओंखाम दोखं खामफ्लंनो हासिगोन हा नोङो अन्थाइबारि गामिनि आवलि माहाजोन फिसाला नङा होनलाय औ हा नोंस्रा न'खराव सासेल' नङा होनलाय औ देवानि आं हारसिंल' हा बिदिब्लालाय माथोबाव नों हायोब्ला आं नोंनो 10,000 रां बान्था होगोन देवानि 10,000 रां औ हिन्जावखौ लाबोनायाथ' एमन नङा हा दंखायोबा हरखाजायो नैबे 10,000 नोंल' खामानिखौ गोख्रैयै दे बेफोरखौ आं दंखासै खामानि मावनायाल' दे फैफेराखैथ' सिनायाखै फाथि सैमाया मनि फैफेरा मानो आथिं लाबोदोंहाय बेवाइफ्रालाय आदा दे जागोन दे हा देवानि मानसि नोंखौनो नायनो फैदों माबायावलाय बेवाइफोरना न'निफ्राय आना औ फंबाय औ
खामानोबा फैगौबामोन गोजालाय अब्ला देवानिया खामानि गैयाबा ओरैनो फैखाया सावब्लाब्ला बेवहायफोर जादों आदा बया जागोन फंबाय जागोन बिबा मा खामानि बेवहाय सोरनाबा हा गब्ला देवानिया बबे खामानिखौथ' थाबायनानै गब्ला देवानि मुं मोनदों हा बेनो मा देवानि मानसिनि खोथा बुजिलायलाङाहाय आङो हा नोंसोरो गोसो दंना गैला बेखौल' बुंदो आरो मेगनजों नुनानैबो माखौ लायनो नै थारमाने नों फंबायनि गथ'खौ अन्थाइबारि गामिनि आवलि माहाजोननि फिसाला बिरदावनो हैनो नंदों आरोमा आङो बेनोथ'हाय बेनोथ'लै दाखालि बेबायदिनि सोमोन्दै रायथिनायावनो गथ'आ ओंखाम जाया दै लोङा लोमजालायदों अह बिदिब्ला उफारो दा दंदेरो बियो बिफांखौ गायस्लायबा एसे एनैया जामब्रिखायो फंबाय बेखौ जेबो सिन्था खालामनांगौ लुगैया गैया उनाव मालाय गावनो खिलिफिनखागोन गथ'आ हाबा होनो नागिरनायाव ओंखाम जाया दै लोङा थादोंब्ला सानसे थानो बेलाय निश्चय सानसेङा सानसे फिसायजों गोरोबनानै जाफिनथारनांगोन बियो आं मोनब्ला देग्लाय हाबानि बाथ्राखौनो गोसोखांलामोनलै आदा दाखालि अजायाबो होनलांदोंमोन देग्लाय हाबानि बाथ्राखौनो दा गोसोखांथारसै सोर अजा बेलाय हाबा होबानो लोमजानायानो दा नोंसिनि खाफालाव जिबायदि बिजामादै उजिगोना आरो गैलायाखौनो होनजासै बेखौनोथ' साननांगौ जादों ओरैब्ला नोंसिनानोथ' जाया दान्दो हनाय मोसौआ दै गांदों ना अर नांदों एसेबो नोजोर होयैया मोसौआ दै गांबाय साननानैनो आगोर गोमानाय मोनबालां आदा बेबादि बिजामादै मोनोब्ला बिनिफ्राय देरसिन मा आगोर नांबावगौलै फंबाय अमा बिहर अमा लाबोगोन मैसो बिहर मैसो लाबोगोन मैदेर बिहर मैदेर लानानै फैगोन दाहोना रुवाथि मावनायखौनो मा जाथ' हा मा बुङो फंबाय बेवहायफोर मा बुङो बुंदो आहा थांनांगौ समाबो जाबाय हा बिदिब्ला फैनायदो आदा नाहालाय माथो सानो आंबो बिदिखौनो सानबायहाय हा बिदिब्लालाय गाबोनफोरनो खबरा खबरि खालामसै आं हा थादो दे बिदिब्लालाय औ आं दाबो थेयाखै सना मानो जाया लोङाखै नोंखौलाय माथो खाथि मोना नोंसिनानोथ' जाया दान्दो हनाय मोसौआ दै गांदों ना अर नांदों एसेबो नोजोर होयैया मोसौआ दै गांबाय I love you, Sudhir. I love you. नों आंखौ बावगोन दा सानसुदेम आं नोंखौ बावनो हाया नांगौब्ला आं आइ आफानि अननायखौ नेवसिनानै खारखोमालांगोन सोरबा फैनाय नों जरना नों फैनायखौ दुखु मोनबाय सुदेम नों नाथाय आंहा नोंनाव फैनायनि अनगायै जेबो राहा गैलामोन सुदेम जरना
खोनाया बला मान गाखो बुंजोबना नोंहा मा जादों आं दिनै मोजां मोननानै धोरोमखौ लाखिनो थाखाय नोंनि सेराव फैबाय सुदेम नङाब्ला गाबोनो बिदावनि थाखाय लावगा देवानिनि खौबो फैसिगोन बिदाव सुदेम नोंनो आंनि गोदोनानि बिबार माला जानानै अराय सम थाबाय थादो जन्ना नोंनो आरो गाबनो नांला सुदेम औ जन्ना आं नोंखौ दाखालिनो बुंखादोंमोन मोजाङै नोजोर हो होननानै खि जाग्रा मोसौआ खि जाखायो बुंसा मानसिखौ लायाखै नोङो आथिं लाबाय आखाइ लाबाय हां मालाय माबोरै नोजोर होस्लाबनो हायो गोसोनि बेमारखौ डाक्टारा मालाय हमजोबाखैदां गासिबो नोंनि बुद्धिसो जों लाखानाय मानसिखौ आं मा फोरोंदों ओरैनो हाथाव हाया हाबो जाखाया बे बिगुर गैयिनि फिसा सुदेमखौ बे धनिराम माहाजोना बिजामादै लेंना बेखौ बिजामादै लेंनांगौब्ला आंनि गन्थंखौ हास'नानै सैमा बावजों जाहोगोन आं रन्दाव मानोलाय खासेव हाबा थांदोंलाय दङ आमाय न' सिङाव सनानि गन्थंआव दिनै हांगारि बेरि गेरदों लावथियाला बे बांद्रायनो हाबा होनांगौब्ला मासे सैमा थादो आंनि साथा हाबा होगोन नाय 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 हा खबर थाखालायनानै बहा थांनो सुसान थालायखौ बुंबायालाय आं ना मोसौफोर गोमादों बाथ्राथ' नंगौलै आदा न'नि मोसौआ न'नि गलि लायाखै थांनाय हरनिफ्राय फिसाया न'आवनो गैया हा मा बुंखो नोङो बोरै मिथिबावनो आदा मैया रुवाथिफोरनि सिगाङाव बे दद्रागुरि गामिनि अमासि रान्दिगुरिनि फिसाला सुदेमखौ रायखांबाय थादोंनो दा बेयावसो थांखो ना माखो गान्दानि गङाव मोख्रासो गाखाबाय माथो फंबाय बे नेहाद गलामनि फिसा आवंबा फैनाय सैबा खारनाय बे गरिबफोरनि फिसा सुदेमजों बोरै हाबा होनो सानखो फंबायालाय बे जानो हाया आदा बे जानो हाथ्रा आं मैयानो होनखादोंना फंबाय उफ्रा रोदा दंदेरो होननानै दान्दायाव होनाय मोसौआ गब्ला ओरैनो फेखायखायो दिनै माथो मोसानि गलियाव सैमासो थ्रोब हाबखो हा मा खालामबावनो फिसाया दै खालाय गारो बिमा बिफाया गादलिनो हामजा थानाय मोनाखिसै आं हा दालाय बहाथो थांनो ओंखारखो बे फिसाखौनो लायनो ओंखारदां आदा नांगौब्ला फिसाया अखुमादायाव दिन्दां फाथानानै थैहैथों अब्लाबो आंनि फिसाखौ आं बे बांग्रानो हाबा होआ आं बास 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 बिदिनो जानांगौ बिदिब्ला आं गाबोन समनिफोरनो खबर फैफिननोसै नामा मोसौआबो दंना गैया बेसे जागोन खोथाया बिदिब्ला नोंसोरो दद्रागुरियावनो लायग्रोदो जोंबो बिरदाव फिसाखौ लोगो हमनानै जेरैथिंबो नागिरनो थिनहरनोसै बाब बाब जेरै बिरदाव दानो बिरदाव लांथारगोन बियो होनबा आदा दे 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 आयै apa montego ang lalim ako ng bangsa ओइ आंनि फिसा जाबोरो खाफालनि गोमोनना सिन्दुर लानानै मोसानि फिसाखौ फिसियोब्ला सामफ्रामबो मै अमा अरनानै लाबोनायखौ सनानि गामलायाव हुनानै जानो सानदों नङाथाय मा मारखौ सायनानै हर नङाब्ला नोंनि बे हांसो गग्रा न'खौ हांनानै साफा खालामजोबगोन आङो गथ'आबा बहा थांदों आं बोरै मिथिनो आंनि फिसाखौ दोनखोमादों नङा होमब्ला नों फिसाफोरनि गोरोन्थिखौ निमाहा होदो अके आं नोंनि खुलुमनायखौ आजावनांगौ मोजां नङा ओइ आसा रन्द नायमा हरबाय न'
गैया माय गैया गैया आंनासो दरजायानो गेवा दरजाना अबेनिफ्राय नायसिगोन बिदिब्ला बेयावनो दङ बियो